Hello friends, welcome back to my channel. दिनैनि गोदान भिडिअ'आनो जादों जोङो दांगुवापारा गामियाव हाबा जानो थांनो नागिरदों। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो लोगोफोर। दा जों जोङो मादै लानाव दसे जनानै मादैमोनखौ नेबाय थाबाय। ओमफ्रायना जोङो हाबि जाबिसो रायलायबाय थाबाय आरोना लोगोफोर। इसानि न'खौ मोजांथार नुहुरदो इदि होननानै। फेदेरलायदो गथ'आ दे नोंखौ नायदों उनाव हाबा जानो लुबैजोब्बाय दाबो जाया। दा जोङो थाबायनानैसो थांसै लोगोफोर, गामि खाथिनि हाबाखा नालाय जोङो थाबायनानैनो थांसै। नोंथांमोना नायलांबाय थादो। नोंनि आगान नायै नायै थांफायो लोगोआव आंनि आगान। नोंनि बुंनाय गोदै रावा रैसुमै जाना रिंखांफैयो। आंनि गोरबोखौ खावना लांबाय नों। नोंखौ लानानै सिमां, नोंखौ लानानै मिजिं, बे आंनि अख्रांसे बिखायाव। नोंखौ लानानै मिजिं, नोंखौ